हाय लोगोफोर, नोंथांखौ आंनि दिनैनि गुबुन मोनसे भिडिअ बयखौ आंनि गोसो गोरबोजों फिन खेबसेबाव बरायहरनाय थाबाय। नै सनाफोर, आंहा दिनैहाय मैथाजों ना ओंख्रि जानो नागिरदों। नै लोगोफोर, नै मैथाया फिथाइ थाइबाय। बेबायदि फिथाइ थाइस्रोबा एसे गोथाव जायो नालाय लोगोफोर। नै आंहा दिनैहाय मैथाजों ना खोरोरो संनो नागिरलायबाय आरो सनाफोर। नायलांदोलाय लोगोफोर दिनैबो। आंनि चेनेलाव दिनैसो सोरबाफोर गोदानै नायसन दंबा अननानै साबस्क्राइब खालामना होलांदे सनाफोर। फुदु लोगोफोर, बिदिबा भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै। नै मैथा लानानै बरायहरबाय आरो सनाफोर। लोगोफोर, मैथाजों ना, थारुनजों ना बाथोनसो संसै दिनै लोगोफोर। नै रेडि जाबाय। नाखौ एवबाय आरो लोगोफोर। बेखौ मैथायाव होनोसै। लोगोफोर माखासे बाथोन खालामबाय। ना बाथोन। मैथा संसै एबार। बाथोनाथ' मोनबाय, बाथोनखौ एवग्रोदों। नाखौबो एवग्रोनानै लाखाजोब्बाय। एबार मैथा संसै लोगोफोर। मैथा ओंख्रि सेनेने। Sasuko jalan. Mereka senang sopo. Logofor मैथा मोनदों ना? मैथाजों नाथुरजों. Yang dah Tarun kudu hobai logofor. Tarunजों ना संसै. Tarunजों नाथुर बिमा ना संनो होनबाय लोगोफोर. ना बाला बोथिया नाथुर बिमा. लोगोफोर ओंखाम खुरबाय आंहा. ना बाला बोथिया नाथुर बिमा लगायनायजों थारुन मैथाजों ना बाथोन, सबाय बिमा फ्राय, सबाय बिमा आलु. नै जानोसै आंहा लोगोफोर. जानो नागिरबाय आंहा थारुन ओंख्रि. ना बोथिया. नै मालाय बिस्रा साइकेल गाखोगासिनो बिफा फिसा. ओइ नानि गोलैगोन. नै गावसोर सालायनो बिगासिनो बिफाजों साइकेल गाखोनो. अब थांनो दं? लामाथिं नै बेरायनो नानिया. गोलैगोन मा? नै बिफाजों थांनो लिंगासिनो आरो.
मा जादों मा गय जागासिनो नै बिहा माबे मा दा जोंहा जि सुहैसै जि सुहैनो नागिरदों आङो साइकेल गाखोदोंमोन बेहा बिफाजों मालाय मोस्रा माइ सौनो नागिरबाय आदामोनहा मास्क बिहरदों मास्क हैना नानि जि दं फै नै बाबानो मास्क होनो साहा फुदुंबाय आंहा लोगोफोर बेलासिनि साहा लोंसै नै मोनासिनि साहा लोंनो नागिरबाय लोगोफोर आंहा नै लुनानै लाबाय मैयानि मेथाइ फानबारिनि लाबोनाय फुजिया दंबावो एसे जानोसै लोगोफोर लोंसै लोगोफोर नै जोंहा साहा लोंबाय बेलासिनि नै ना गोरलै बायनानै लाबोनाय लोगोफोर फोराननो नागिरदों जोंहा देनांहाय बाथोन जानो भाजा जानो ने नै जोंहा ना फोराननो नागिरदों लोगोफोर बायनानै लाबोनाय दहाय सावथालफोरनि फोराननो नागिरदों जोंहा बायनानै लाबोनायसो दे लोगोफोर दहाय बिजनियाव थांनायाव लामायाव फान नालाय लाबोनाय मोनाबिलि जाबाय ना फोराननो नागिरदों जोंहा ओइ लाइटखौ होबा स्रां नुसिगोन लोगोफोर ना फोरानदों जोंहा सिंनिया एसे रानहांबाय